सोनाब कार्बि आंलं जिल्लानि खेर'नि आरो दंकामुकाम जे हाजोआरि जिल्ला कार्बि आंलंनि, बेयाव थांनाय 22 तारिख आरो मैया 23 तारिख जे दुखुनांथाव आरो आनवान्टेड जिखिनि सिटुवेसन, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आनफरसुनेट आरो बे जाथायखौ जोङो गोथौयै दुखु मोननाय जोङो फोरमायदों। खारन बे जाथायनि गेजेरजों जों मैया जिखौ मिथिबाय जे सानै कार्बि माने सुबुं जायफोर प्रटेस्टार्समोन, डेम'क्रेटिक भाबै बिथांमोना सोमावसारनायाव बाहागो लाफैदोंमोन, बिथांमोननि माने जिउआ मैया गोमादों आरो लोगोसेनो गोबां पुलिस माने पार्सनेल बिथांमोनाबो जखम जानो गोनां जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बर' रायजो राजाया बे दुरजुगनि समाव, बे दुखुनि क्राइसिसनि समाव कार्बि आंलंनि कार्बि सुबुंफोर, ट्राइबेलफोरजों लोगोसे बेयाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन माने इन्डिजिनियास जिखिनि पिपोल दङ, सुबुंफोर दङ, बे गासैनि फारसे जोंनि सलिडारिटि, जोंनि माने गसंथानाय, बिथांमोनजों जों जेब्लायबो मदद आरो हेफाजाबखौ जोङो एक्सप्रेस खालामदों, फोरमायदों। आरो बे खोथाखौबो जोङो फोरमायदों जे गनतान्त्रिक भाबै सोमावसारनायाव जाहाथे हिंसाया मालाबाबो जायगा मोना आरो हिंसानि गेजेरजों बा बेबायदि थासारिनि गेजेरजों जेंनाया समाधान जाया आरो बेखायनो सावरायनायनि गेजेरजों, सान्तिपुर्ण डेम'क्रेटिक प्रटेस्टनि गेजेरजों जोंनि जि दाबि, जोंनि जि न्याय, जोंनि जि जास्टिस राइट्सखौ जोङो प्रटेकसन होनांगोन आरो समाधानखौबो जोङो मोननांगोन। दा बे 22 तारिखआव जानाय आरो मैयानि घटनाया मानो जाखो, बिनि दाया सोरनि, बे बाथ्राखौ जोङो जेला नायबिजिरो, जों बेखौनो नुदों जे लिंसन रंफारनि इनिसियेटिभआव थांनाय 13 दिन बेयाव पिसफुल आमरन अनसन, माने पिसफुल हांगार स्ट्राइक बेयाव सोलिबाय थादोंमोन। आरो मेइन कारना दाबिया जाबाय जे कार्बि आंलंआव थानाय हा हुखौ रक्षणा बेक्षण होनांगौ आरो खेर'नियाव थानाय पिजिआर भिजिआर हाखौ माने बेयाव थानाय सुबुंफोरखौ एभिकसन खालामनानै बे हाखौ प्रटेकसन खालामनांगौ, जे हाया ट्राइबेलनि बा सिक्स सिडुलनि। दा बिथांमोना जि माने डेम'क्रेटिक हांगार स्ट्राइकआव दंबाय थायोमोन आरो बेखौबो मिथिदों जे 22 तारिखनि 4था बाजियाव बेलासियाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिएम तुलिराम रंहां बिथाङा सावरायगोन प्रटेस्टारफोरजों बा आन्दलनकारिफोरजों। खिन्थु बिनि फुंबिलियावनो फुंनि 3था बाजियावनो पुलिस प्रसासन बाहायनानै खुनु खोथा गैया बाथ्रा गैया बेयाव थानाय सुबुंफोरखौ लिंसन रंफार आरो सातजन सुबुंखौ हमनानै लानानै थाङो आरो बे हमनानै लानानै थांनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे हुलुस थुलुस परिबेस मोनसे सृष्टि जायो जे सान्तिपुर्ण गणतान्त्रिक आन्दलनाव थानाय सुबुंफोरखौ सावरायनो तारिख होनानै, टाइम होनानै आरो 12-13 दिनालागै सावरायालासिनो थानानै हथातनो बिथांमोनखौ मानो हमनानै लाना थांखो? उनाव सरकारा बुंबाय जे बिथांमोननि देहाया नोरजिया जानायनि थाखाय बिथांमोनखौ ट्रिटमेन्टनि थाखाय जिएमसिएइचआव लाबोदों। खिन्थु आसरित खोथा, डिफु मेडिकेल कलेज दङ, नगाव मेडिकेल कलेज दङ, माने सिभिल हस्पिटाल दङ, गुबुन गुबुन दङ। बे थासेयावबो मा कारनाव फुंनि 3था बाजियाव बेयाव डाक्टर नार्स लांनानै बेयाव सेलाइन ट्रिटमेन्ट खालामनो हायोमोन? जाथाय बे प्रसासननि सरकारनि जे आक्रसमलक जे निति, सावरायनो तारिख होनानै, टाइम होनानै बिथांमोनखौ हमनानै लांनाय, बेनो मेइन बे जाथायनि मुल कारन होननानै जों बुंनो सानो। आरो बिथांमोना जास्टिस न्याय नागिरनानैसो दिनै बे आमरन अनसनाव बिथांमोना जिरायदोंमोन। बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्ट्रंलि आसाम सरकारखौ आरो जोंनि जेसेबां मोनथाम काउन्सिल दं आसामाव, जे कार्बि आंलं काउन्सिल, डिमा हासाव काउन्सिल, बिटिसि काउन्सिल, मोनथाम काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि सिक्स सिडुलनि जि अस्तित्व, सिक्स सिडुलाव थानाय ट्राइबेलफोरनि अस्तित्वनि बाथ्रा, जोंनि आइडेन्टिटिनि बाथ्रा, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा, बे गासैखौबो रैखाथि होनांगौआ काउन्सिलनि दायथ'। खारन आर्टिकेल 244(2)आव स्पष्टयै लिरनाय दङ जे सिक्स सिडुला मोनसे अट'नमास मोनसे काउन्सिल, जे काउन्सिला माने। गावहानो लेन्ड राइट आरो गावहानो लेजिसलेटिभ, एक्जिकिउटिभ बे पावारफ्रा दङ। आरो बेखायनो आसाम सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ, सिक्स सिडुलनि सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ। खिन्थु दिनै कार्बि आंलंआव जि जाथाय जाबाय, बे जोबोद दुखुनांथाव आरो बे मोनसे आनवान्टेड सिटुवेसन। आरो दिनै जोङो नुदों जे बिथांमोनजों सावरायनांगौमोन, डायलग, बिथांमोनजों एमिकेबल नेगसियेसन, सलुसन दिहुननांगौमोन। खिन्थु सरकारनि आक्रसमुलक नितिनि थाखाय बे घटनाया जादों। दा बेखायनो गुबुन मोनसे बिथिङाव दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो क्लियारलि बुंनो नागिरदों जे जोङो खोनाबाय थादों, बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव गोदानै सरकार फैनायनि उनाव हा पाट्टा होनो बिथाङा नागिरदों। आरो जायफोरा हा गैजाया, जायफोरनियाव हानि डकुमेन्टस गैया, बिथांमोननो हा पाट्टा होनो नागिरनाय जि रिजलिउसन, डिसिसन, बेखौ जों welcome खालायो। खारन थांनाय समावबो थांनाय सरकाराबो माखासे हा पाट्टा बिथांमोनाबो होनानै गालांदों। खिन्थु खोथाया जाहैबाय जे बिटिसिनि सिक्स सिडुलनि हाखौ होनो थांनायाव, हा पाट्टा होनो थांनायाव जाहाथे बेयाव बे खोथाया स्पस्त जायो जे रियेल इण्डियान सिटिजेना सोर, प्रकृत भारतीय नागरिकआ सोर, आरो लोगोसेनो 2003नि सिगां बेयाव ट्राइबेलजों लोगोसे बनाफाइड जायफोर सेटलार सिटिजेन्सफोर दङमोन, बेयाव एसामिस इन्डिजिनियासानो जा, गुबुन गुबुन हारि माहारियानो जा, खारन बिटिसि सिक्स सिडुलाव लिरनाय दङ जे ट्राइबेलनि अधिकाराबो प्रटेकसन थागोन, एज वेल एज नान ट्राइबेलनि अधिकाराबो बेयाव प्रटेकसन थागोन। खिन्थु खोथाया जाहैबाय रियेल भारतीय नागरिक, 2003नि सिगां जायफोरनि बिमा बिफाया दङमोन, आबै आबौआ दङमोन, आजै आजौआ दङमोन, दा फिसा फिसौआ दङ, बिसोरा हा मोननायाव जोंहा आपत्ति गैया। आरो बेल्ट एन्ड ब्लक, जिखिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ 19था, बे बेल्ट एन्ड ब्लकआव जायफ्रा प्रटेक्टेड क्लास, ट्राइबेलनि राइटआथ' थाखानांगोनखा। प्रटेक्टेड क्लास जि मोनब्रै हारि दङ, बिथांमोनाबो बेयाव अधिकार दङ, गावसोरनि हानि डकुमेन्टस पाट्टाखौ बिथांमोना मोनगोन। खिन्थु नियम आयेन, आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 chapter 10 बा आसाम लेन्ड पलिसि 2019, बेफोरखौ भंग खालामजोबनानै अकल राजनितिक कारनाव, भट बेंकनि सार्थआव जुदि सोरनोबा आयेन भंग खालामनानै जुदि हा होयोबा, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोख्रोङै गाबथागोन आरो जों मालाबाबो हास्थायनाय नङा, मालाबाबो लुबैनाय नङा। दानि सरकारा हा पाट्टा होथों, जों welcome खालामो, स्पस्त खोथा। खिन्थु रियेल इण्डियान सिटिजेन आरो 2003नि सिगां जायफोरा बनाफाइड सिटिजेन, बनाफाइड सेटलार्स आरो इलिगेल एनक्रचार्स, फरेन नेसनेलफोरनो जाहाथे मालाबाबो हा पाट्टा होआ। बे खोथाखौ रायखांनाय लोगो लोगो साननानै लायो जे फरेन नेसनेल, इलिगेल सेटलार्स बा इलिगेल एनक्रचार्स होनना बुंनाय लोगो लोगो जोंखौनो बुंदों नामा? बिथांमोनाबो स्पस्त जानांगौ। जोङो गासै हारिखौ टारगेट खालामनो नागिराखै, खारन भारतआ मोनसे सेकुलार कान्ट्रि। भारतनि जे गासैबो खनायाव गासैबो माहारिफ्रा थाबोदों। खिन्थु सिक्स सिडुलनि अस्तित्वखौ रैखा खालामनांगौ थाखाय, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय, जोंनि जिखिनि पलिटिकेल रिजार्भेसन, कनस्टिटिउसनेल रिजार्भेसनखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै जों बे खोथाखौ स्पस्त बुंनांदों। आरो स्पस्त नितिजों दानि आथिखालनि काउन्सिला जाहाथे हा पाट्टा होनाय खामानिखौ मावो। खुनु कारनाव इलिगेल एनक्रचार, फरेन नेसनेला इलिगेल भाबै आयेन भंग खालामनानै जाहाथे हा पाट्टा मोना, बिनि फारसे बयबो नोजोर होनांगौ आरो सरकारा बिनि दायथ' आरो बिबानखौ लानानै खामानि मावनांगौ। अब्लानिया रायजो राजाया बयबो welcome खालायगोन। दा बेखायनो कार्बि आंलंनि जि जाथाय, बे जाथाया गावनि हारिनि, ट्राइबेलनि, सिक्स सिडुलनि अस्तित्वनि खैफोदखौ मोनदांनानैसो जादों। खारन बिथांमोना बुंदों, दिनै कार्बि आंलंआव 10 लाखनि खाथि खाथियाव पपुलेसन दङ, बिनि मोनसे समाव 70-75%मोन। दिनै कार्बि आंलंआव कार्बिफोरनि पपुलेसना 35%आव फैबाय। आरो कार्बि आंलंआव बर'फोरबो दङ। 45 हाजारा 50 बोसोरनि सिगाङावनोमोन, दिनैबो 45 हाजारावनो दङ। बर' ट्राइबेलफोराबो बेयाव बारायाखै। बेखायनो जोङो आसामनि रैखाथिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो सिक्स सिडुलनि रैखाथिनि बाथ्राया फैगोन। सिक्स सिडुलनि रैखाथि बाथ्रा फैनाय लोगो लोगो गासै आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथि, गासै बर'फोरनि आसामाव रायजो जानाय बिसोरनि रैखाथिनि बाथ्रा आरो सिक्स सिडुलाव रायजो जानाय ट्राइबेल माहारिनि बाथ्राया बेयाव फैयो। बेखिनि खोथाखौनो दिनै बुंबाय। आरो। आरो फैबाय थानाय समाव कार्बि आंलंआव जाहाथे गोजोन सान्थि परिबेसा आरोबाव माने बाहाल जायो, बिनि थाखाय गासैबो हारि माहारिखौ सान्थिनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय जों खावलायबाय। गोजोन्थों।